आंनि बै गहपुर जायगाया दासिमबो BSc आवबो गैया, BTC आवबो गैया, BTR आवबो गैया दासिमबो। बेखौ गोरबो गावनानै आङो लिरनाय जादोंमोन बे मेथाइखौ। 보려니 어크랑 답은 부산아카 좀의다카 나우카비는 좀의다카 나우카비는 어라이서 와답은 나그잖아 어라이서 와답은 나소이잖아 어라이서 와답은 뭐해르잖아 어라이서 와답은 가도잖아 보더니 어크랑 답은 부사가카 좀의다카 나우카비데 산자스나바 사하클라하 그야 나부디는 보러니 그자세 시마 강나유 크이나이 갑나이 미니나이 그야 나부디는 보러와 나소이는 하나 맞아보는 근증 거론이 퉁비저이 주지마난 근증 거론이 다와저 맞아보는 근증 아리무니 다와저
दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै Abung udansiyang nenane dabu inai ni panjariya jabthe jana nahi hari niye nai niya thogai jana menanggo gongse raijaan sonapuriman बर' हारिनि बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि मोन्थाय जोंनो नांगौ नखरनि मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोन्थाय गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।